खावलायदों मानगोनां प्रमोद बर' सारखौबो आंनि भिडिअखौ बायसेस नुसनबायबाथाय अननानै आंखौ अनसायदो आंखौ नायफिनदो होननानै आरो आंनि थिंनिफ्रायबो आसा दं पुरा प्रमोद बर' साराहा बे भिडिअखौहाय नुसनबायबाथाय नायफिनगोन होननानै बे फंबायखौ आरो प्रमोद बर' सारा साननैसो सिगां सासे हिनजावनि हौवाया बिराद माने अपारेशन जानानै हस्पिटालाव फैसा होनो हायि जाना दंमोन बेखौहाय बहुत मानसियानो शेयार खालामना होदोंमोन ओमफ्राय प्रमोद बर' साराहा हेल्प खालामदों आरोना बेखौहाय बिनि फिसायनि माने जेसेबां पेमेन्ट हस्पिटालावहा जाना दंमोन बेखौ माने पे खालामना होजोबदों होननानै आं मिथिनो मोनदों स' आंनि थिंनिफ्रायबो पुरा आसा दं प्रमोद बर' सारा जाहाथे बे भिडिअखौ नुसनबायबाथाय हेल्प खालामगोन बे गथ'खौहाय अपारेशन खालामनो मेगननि अपारेशन खालामनो फैसा होगोन होननानै आरो बिथांमोनाबो खावलायदों आरो बिथांमोननि गामिनि मानसिफोराबो खावलायदों आरो प्रमोद बर' सारखौहाय आं बेमल स्कुलाव क्लास 9 आव फरायोमोन आंनि मेगननि हालोदनि थाखाय आं फरायनो हायासै बेनि थाखायनो आं आदाखौ लेंहरनाय जादों फंबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे इउटिउब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बाहरनाय थाबाय दिनैनि टपिकआ जाबाय सासे फंबायनि सायाव आङो भिडिअ बनायदों बिराद इम्पर्टेन्ट बहुत मानसिफोराथ' ब्लेक एन्ड व्हाइट गोसोम गुफुरनि भिडिअ माने भाइरेल जागासिनो किन्तु आं बेखौ इम्पर्टेन्ट सानासै होनो होननानैहा आङो जिखौ इम्पर्टेन्ट सानबाय बेखौ बिनि सायावनो आङो दिनै भिडिअखौ लाबोनाय जाबाय जाहा सासे फंबाय दं चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय गामिया जाबाय भिलेजआ जाबाय सामथाइबारिनि बे फंबायहा मेगनाव प्रब्लेम जादों फिसानिफ्रायनो गिदिर जालांदों आरोना ओमफ्राय मेगन फारसे नुना मोना माने मेगनाव बेदर बायसा जादों बे फंबाया क्लास 9 आव फरायोमोन फंबायनि नामा जाबाय दुइथुन ओमफ्राय आं जोबोद दुखु मोनदों बेखौ नायनानै आं फेसबुक भिडिअ नायबाय थाबाथाय फेसबुक पेजावहा माने बे भिडिअआ नुजाथि फैदों आं जोबोद बिराद माने सरि जोबोद दुखु मोननानै आङो बे भिडिअखौ आङो लाबोनाय जाबाय आरो थारमाने गथ'आ बे फंबाया बारा गिदिर नङा क्लास 9 फरायबाय थादोंमोन बे समावनो बेहा बे जाथाया जाबाय बे जाथाया मेगननि जाथाया जाबाय मेगननि जाथाया जानायनिफ्रायनो फंबाया माने लाजिनानै स्कुलाव थांनाय जायासै आरोना बे जोबोद फरायनो आखा बेहा किन्तु बे मेगननि प्रब्लेमनि थाखायनो लाजिनानै थाङासै आरो बे फंबाया ओमफ्राय सासे आदा दोङो कम्पाउन्डार मुसाहारि बिनि नामा बियो गावनि फेसबुक जुगेदि माने हगारदोंमोन आरो बेखौहाय बे भिडिअखौहाय बिसोरनि न'आव थांनानै बियो भिडिअ बनायदोंमोन आरो फंबायनि सायावहा बियो माने जोबोद मोजाङै भिडिअ बनायदोंमोन बे आदाया जाहाथे मानसिफोरा मदद खालामगोन बिनि फन नम्बरखौ रोखा रोखा होनाय दं बिनि गामिनि एड्रेस सब होनाय दं आरो जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे हेल्प खालामो बे फंबायहा जाहाथे अपारेशन जानो हागोन बिनि थाखाय आरो फंबाया खेबसेबो डक्टरनियाव खिथिनाय जायाखै होननानै बुंना लादों खेबसेबो डक्टरनियाव माने खिथियाखै होननानै बुंदों आरोना न'खरावबो बारा एसे माने मोजां नङा माबाफोराहाय हालोदफोरा मोजां नङा हालोदफोरा गाज्रि बेखौहाय इदि माने गोदो डक्टरनियाव खिथिनो हानायनि केपासिटि गैया आरोना न'खरखौबो फारि फारि खिथिना होजोबखादों बे आदायाहाय बे कम्पाउन्डार आदायाहाय नोंथांमोना मोजाङैनो नायना लानो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजोंनो मानोना आङो बिराद माने इम्पर्टेन्ट सानबाय आरोना बे टपिकखौहाय आरो बे आदाया बिराद दुखु मोनदों आरो जोंनि ब्लेक एन्ड व्हाइट निग्रुनि भाइरेल जानाय माने भाइरेल खामै होगासिनो बेफोरखौसो मानसिफोरा नायगासिनो किन्तु माबा मोनसे घटना जानाय माने दुखुथिया बे गथ'हा बेमार जादों बे बुस्थुखौ माने रावबो शेयार खालामाखै नायनाल' थांदों बेफोरबायसा बहुत दुखु मोनदों आरोना जोंनि न'खरावबो जानो हागौ सानसे बा बेलेगनि न'खरावबो जानो हागौ बेनिखायनो बयबो माने हेफाजाब होलायलायनांगौ आरोना आं आदाखौ लेंहरनायनि जाहोना बेनो जे आं बेमल स्कुलाव क्लास 9 आव फरायोमोन आंनि मेगननि हालोदनि थाखाय आं फरायनो हायासै बेनि थाखायनो आं आदाखौ लेंहरनाय जादों आं रायजो राजाफोरनाव एसे अनसुंथाइ बिनो थाखाय आं आदाखौ लेंहरनाय जादों बेनि थाखायनो आरो आं फरायनायखौबो आं दोनथ'नाय जाबाय आंनि मेगननि थाखाय आं लाजिनायजों मानायजों आं फरायनो हाला बेनि थाखायनो आं लेंहरनाय जादों आदाखौबो एसे मिडियायाव होनो होननानै बेनि थाखायनो आं जोंनि सार प्रमोद बर'खौबो आं खावलायहरनाय जादों सारा अननानै थाइसे थाइनैसो हरगोन खोमा होननानै बेनि थाखायनो आं बेनावबो निमाहा बिहरबाय आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननावबो आइ आफामोननावबो आं बिसिनाव अनसुंथाइ एसे थाइसे थाइनै हरो आं बिसिनाव एसे बिनाय जाबाय दा नोङो बे बेमारखौहाय जेनेबा डक्टरफोरनाव देखायबायमोन नामा बबावबाफोर देखायाखै
दा निस्सय खोनाबाय नैबे फंबाया ओरैबायदि दुखुनांथाव मानो होनना बुङोब्ला बियो क्लास 9 आव फरायबाय थानाय समावनो हठात बिनि देहायाव मोनसे बेमारा साग्लोबो दा बेखौ लानानै बे फंबाया फरायनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय दा बेनिखायनो बे फंबाया रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ मागिनो गोनां जाबाय दा प्लिज रायजो राजा नोंथांमोन अननानै बे फंबायनि थाखाय जेन थाइसे थाइनैब्लाबो सोनानै हरो दा आङो एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होगोन मानो होनना बुङोब्ला जायहा बेमार जाजायो बेसो मिथियो दानि सरखारखौ सलायबाय थानाय प्रमद बर' सारनिसिमबो रिकुवेस्ट खालामदों सारा नुसन होयोब्ला बे भिडिअखौ नैबे फंबायनि थाखाय एसे ट्रिटमेन्टनि थाखाय माबा मोनसे सहाय होयोब्ला माने फंबाया गोजोननाय मोनगौ मानो होनना बुङोब्ला बे फंबाया फरायगासिनो दं ओरैबायदि गोसो फरायनोहाय दा न'खराव ओरैबायदि गोरिब नै बिफाया बेनो आरो बिमाया बेनो दा आंखौ बिसिम लेंहरनाय हिसाबै आङो दंफैयो लोगोसे गामिनि माखासे दैदेनगिरिफोर दङ आं गामिनिफ्रायबो मिथिना लागोन गामिनि माखासे दैदेनगिरिफ्रा रायजो राजानिसिम मा मेसेज हरो दायो आंजों लोगोसे बर'दों बर'नो इनिखायनो हाजासे नोंथांमोना बेखौहाय शेयार खालामना होदो आंबो अननाय मोनदों बोरायबो नङा गथ' उन्दै क्लास 9 आव फरायनायसो आं बिराद अनथावथाव मोनदों आरोना न'खरावबो एख' गैया इनिखायनो नोंथांमोना हाजासे बेखौ शेयार खालामना होदो जाय हायो थाइसे थाइनै एसे मदद खालामदो बिनि एकाउन्टाव सोना हरदो नोंथांमोना बेयावनो पुरा डिटेल्स दङ स' आंनि बुंनो गोनाङा बेसेबाङानोमोन जुदि आंनि बुंनायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय प्लिज अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान जइन जादोंबाथाय प्लिज अननानै भिडिअखौ जोबजासिम नायनानैहा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय सनाफोर स' बिदिब्ला आंखौ गाज्रि दा मोनसै बे भिडिअखौ लाबोनायनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट भिडिअमोन बियो आरो बे गथ'आ माने बारा गिदिरबो नङा नालाय इनिखायनो अनखांखां मोननानै आङो दिन्थियो बिनि सायाव भिडिअ लाबोनाय जाबाय स' फोजोबनोसै आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो बाय बाय